जोंना बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना। हेलो लोगोफोर, जे अभार स्मार्ट जे सोर जाखो दा जे बे भिडिअखौ नोंथांमोना गोबाङानो नुदों आरो गोबाङानो नुवाखैबो जानो हागौ। जे ससियेल मिडियायाव नोंथांमोनाथ' नुगासिनो दङ जे बिथांखौ जे 3 घन्टा ना 4 घन्टा बे गेजेराव जे बिथांखौ निमाहा बिनो होदों, नङाब्ला जे बिथांखौ FIR होनाय जागोन डिस्ट्रिक्टआव बिथांखौ। जे बिथाङा ससियेल मिडिया निउज रिपर्टार जे बिथांमोनखौ अभार स्मार्ट होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा मालायखौ बुंनाय सिगांग्रै जे बिथाङा दिनै गावनो खैफोदाव गोलैदों आरो गावनो अभार स्मार्ट दिन्थिनाय जादों। बिथांखौ आङो आब'सो जागोन नामा जे बिथाङा दायो निमाहा बिनांगौ। आब' जे नोंथाङा निमाहा बिदों, हय निस्सय बयहाबो गोरोन्थि जायो। दिनै आंहाबो जागोन, दिनै आंबो गोरोन्थि बा खालामफ्लांबा जे आंबो निमाहा बिनांगोन। जे नोंथांखौ निमाहा बिनो होदों, जे नोंथाङा थाबैनो निमाहा बि। नोंथाङा निमाहा बिना मोनसे भिडिअ बानायनानै नोंथांनि चेनेलाव नोंथाङा हगारदो, नङाबा नोंथांखौ FIR होनाय जागोन। दिनै ससियेल मिडिया जे बेखौ नांगौ जोंनि गेजेराव, मानो होनोब्ला दिनै सोरबा बहाबा माबा मोनसे खेला दुलानो जा आरोना, हमना लाबाय खेला दुलानो दा बिथाङा देरहासार खालामनो हाबाय, बिथाङा जोंनि बिटिआरआव बा जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव जोंनि मुं खालामनो हादों। दिनै बिथाङा जि खालामनो हादों जे बिथांखौ सोर मिथिगौ। दिनै ससियेल मिडिया निउज रिपर्टार गैयाबा जों रावबो बर' रायजो राजाफोरा सोर मा खालामदों सोर मा खालामाखै बेखौ रावबो मिथिनाय नङा। बिनिखायनो जोंनि गेजेराव ससियेल मिडिया निउज रिपर्टार जे नांगौ। दिनै नाय पलिटिकेल्सनि गेजेरावनो नाय, दिनै निउज रिपर्टारा दिनै UPPL बिथांमोनखौ जायनोखि MLA EM जे बिथांमोनखौ सोंथि सोंगोन ना। दिनै सोंथि सोंनाय लोगो लोगो दिनै BPFनि जायनोखि बारग' MLA बा बारग' CM हाग्रामा महिलारि सार जे बिथाङाबो बुंगोन दिनै बिथांमोना मा खालामदों ना। मानो होनोब्ला बेफोरखौ जोंनि ससियेल मिडिया नांगौ, अब्लासो जों मिथिगोन सोर बेसेबांखिनि मा खामानि मावदों सोर मा खामानि मावाखै। दिनै सोरबा मानसि गोमादोंब्लाबो दिनै जों ससियेल मिडियायाव हगारनाय लोगो लोगो दिनै बयबो नुगोन, बयबो मिथिगोन बिथाङा गोमागासिनो दङ, बिथाङाथ' गोमादों होननानैथ' मिथिदों, बेयाव जों नुदों। बेखौ हमनानै लाखिनानै जायनोखि कन्टेक्ट नम्बर होयो बेयाव जों हमनानै कल खालामनानैसो जे मानसि गोमानायखौ जों मोनबाय होननानै। दिनै जुदि ससियेल मिडिया जुदि निउज रिपर्टार जुदि गैयाबा दिनै रावबो मा खौरां फैयाखै दिनै मिथिनाय नङा। दिनै बुरबक बेंग्रा जाम्बा जाम्बि जेरैखि जाम्बा जाम्बि जाना दङ बेबायदिनो जाम्बा जाम्बि जाना थानांगोन। अब्ला जे आब' आं आरोबाव फिन खेबसे नोंथांखौ खावलायदों जे नोंथाङा निमाहा बि, जे आंहा गोरोन्थि जाबाय होननानै, आं नोंथांमोनखौ गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लांबाय होननानै जे निउज रिपर्टार जे बिथांमोनखौ जे निमाहा बि, नों निमाहा बिनानै जे मोनसे भिडिअ बानाय। आंनिफ्राय रिकुवेस्ट जे बिथांनि जायनोखि बुंनायखौ जे नोंथांमोना एसे खोनासंदों। जे आं माबाफोर जुदि गेना गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लांदोंब्ला बर' रायजो राजानिफ्राय आङो निमाहा बिबाय। जोंना बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना। गावबा गावनि आथिंखौनो रुवाजों दानना लाग्रा बायदि, गावबा गावनि हारिखौनो माने हारिजों हारि नांलाय खमलाय माने अराय सम गोजोन थासारि गैयि बायदि माने कुट्टिनि रखम जोंनि बड' रादाब बा बड' निउज होननाय बेसादा कुट्टिनि बायदिसो जानानै दं। सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन, सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन, सोर दैदेनगिरि जानो गोनाङा मा बुंगोन, सोर दैदेनगिरिया सोरखौ सोंखारिनानै बाथ्रा बुंदों, बेफोरबायदिल' आरोना।
हारियाव हारि सोमावसारनाय हारिनि बायदिसिना हारिखौ बोरै डेभेलप खालामनो नाजागोन अराय सम गोजौखौसो नायनांगौ मिथिबायना सोरबाया सोरखौबा सोंखारिदो सोरबाया सोरखौबा सोंखारिदो इन्टारभिउ लाहै लाहै स्पिकार हमै हमै बुंहोनानै भाइरेल खालामनानै समाजनि गेजेराव गोजोन थासारि होननायखौनो लाबोनो लुगैया आरोना साननायनि जिबनाव जों नै दिनै दं गाबोन गैया गाबोननो मा जागोन बेफोरखौ जों गावबा गावनि फिउचारखौनो मिथिया गावबा गावनि फैनो गोनां मा जाहैगोन बेफोरखौनो मिथिया अब्ला बे साननायनि जिबनाव जों गोजोन थासारिखौ लुगैया नामा हो खालि मोनसेल' हारियावनो गंसेल' न'खराव बिदा फंबाय बुलाय सोलाय अराय सम सैमा अमा अरलायलायनाय बायदि खालामनो